खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङा दङ बर' हारिनि थाखाय मोनसे गोग्गाथाव एबा गोजोनथाव खौरां। रायजो सभानि एमपि प्रमद बर'खौ हादोरनि मिनिस्ट्रि अफ होम एफेयार्सनि सोद्रोमा महरै सायख'बाय। बिटिआर आरो बर' हारिनि थाखाय गोजोनथाव खौरां होननानै बुंनांगोन। रायजो सभानि एमपि प्रमद बर'खौ भारत हादोरनि मिनिस्ट्रि अफ होम एफेयार्सनि सोद्रोमा महरै सायख'नाय जाबाय। बेबाराव बरपेटा र'डआव गेदेर आइजो देहा फालांगि बोस्रांदों। मानास गेस्ट हाउस हटेलाव सा 16 सेंग्रा सिख्ला आइजो देहा फालांगि हमदों। जों मिथिगौ थांनाय माखासे दान सिगांनिफ्रायनो आसामाव गोबां गाज्रि फालांगिरि खालामनाय सुबुंफोरनि फारसे पुलिस बिफाना गोख्रों नोजोर लाखिबोबाय थादों। बेबादिनो बिटिसिजों लोगोसे आसामनि दाब दाब जायगायाव थानाय इउनिसेक्स सेलुन एबा पार्लारफोराव गाज्रि फालांगिरि खालामनाय सुबुंफोरखौ हमनानै आयेननि गेजेरजों पुलिस बिफाना एरेस्ट खालामदों। बेबादिनो आरोबाव पुलिसनि अपारेशनाव बरपेटा र'डनि पुलिसा मोननै हमस्टेनिफ्राय सोलिनाय सेक्स रेकेटखौ हमनो हादों, जेराव सा 15 सन्देह गोनां देहा फालांगिरियाव लोब्बा गोनां सुबुंफोरखौ सोंथि खालामनो थाखाय एरेस्ट खालामनाय जादों होनना बे समाव मिथिनो मोन्दों। गुवाहाटी गोजौ बिजिरसालियाव एडभकेट महरै मिजिं सारगियारिनि आगान। आसाम, नागालेण्ड, मिज'राम, अरुणाचल प्रदेश आरो सिक्किमनि बार काउन्सिलनिफ्राय मुं थिसननायनि फोरमान बिलाइ मोननाय उनाव मिजिं सारगियारिया मावख'आरि महरै सासे उकिल महरै गुवाहाटी गोजौ बिजिरसालियाव मुं थिसनबाय। मिजिं बसुमतारिया गावनि जाफुंसारनायखौ गावनि बोसोनगिरिफोर, नखर आरो लोगोफोरनो बिसोरनि गोख्रों हेफाजाबनि थाखाय गावनि साबायखरखौ गावनि मावख'आरि फेसबुक पस्टनि गेजेरजों बावहरदों। बिथाङा फोथायथि बावसोमनाय आरो न्यायनि फारसे गोख्रों बावसोमनायजों आयेनारि जिउ राहाखौ सिबिथाय होनोबो समाय होदोंमोन। बे माइल खुन्थियाया मोनसे आसा गोनां आयेनारि जिउ राहानि जागायजेन्नायखौ दिन्थियो आरो बिथांनि मोजां मोनगिरिफोर आरो हारिनि थाखाय मोनसे गोग्गानाय सम। आयेनारि फालांगियाव जाफुंसार दावबायनायनि थाखाय उकिल बिथां बसुमतारिनो बाख्नायथिफोर आरो हामसिनथिफोर जासिदों। बे माइल खुन्थिया मोनसे आसा गोनां आयेनारि जिउ राहानि जागायजेन्नायखौ दिन्थियो आरो बिथांनि मोजां हास्थायगिरिफोर आरो हारिनि थाखाय मोनसे गोग्गानायनि सम। आयेनारि फालांगियाव जाफुंसार दावबायनायनि थाखाय उकिल मिजिं सारगियारिनो गाहाम हामलायनायखौ आंनि बे लेटेस्ट बड' क्रिएटर चेनेलनिफ्राय जासिहरनाय थाबाय। निट पेपार लिक जानायखौ लानानै सोलिबाय थानाय सोमावसारनाया मोजां फिथाइ मोनगोनखौ नुनो मोन्दों। मिरु सोरखारा फरायसाफोरनि हेंथायै केसफोरखौ बोखारनाय, जेराव गोबांथार फरायसाफोरखौ केस थिसननानै एरेस्ट खालामदोंमोन, बिथांमोननि केसफोरखौ बोखारनाय आरो गावखौ फोथायना लानाय निटनि बिजाथिफोरनि नखरनो 1 करोड़ रां होनाय एबा खहा सुफुंनायनि सायाव राङारि मदद साननांगौ बाथ्राफोरनि सायाव मिरु सोरखारा लिरनानै खोथा होनायनि उनाव मावथि सोनम वांचुकआ गुरुग्रामनि मेदान्ता देहा फाहामसालियाव 26 साननि उखैहाब सोमावसारनायखौ फोजोबबाय। बे थांखिखौ गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया मोनसे भिडिअ मेसेजनि गेजेरजों पेपार लिक केसआव आरोबाव राहा लानाय जागोन होननानै खोथा होनायनि उनावनो बे थांखिखौ लादों। बेनि सिगां गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया पेपार लिक जानायनि सायाव फरायसाफोरनि जिंगासिनायखौ फोरमायनानै बेखौ मोनसे गिदिर अन्याय होननानै बिथाङा बुंदों आरो दायनिगिरिफोरखौ खानाय जागोन होननानै बिथाङा बुङो। मिरु सोरखारा पेपार लिक केसफोरनि थाखाय फास्ट ट्रेक कर्टफोरखौ फोसावदों। दिल्ली गोजौ बिजिरसालिया बेफोरबादि आयदाफोरखौ बिजिरनो थाखाय सासे स्पेसियेल बिजिरगिरिखौ थिसननाय जादों। फारसेथिं सोलोंथायारि फोसाबनायनि दाबिखौ लानानै दिल्लीयाव सोमावसारबाय थानाय क'क्राझ जनता पार्टी एबा सिजेपिआ हादोरनि राजथावनियाव समबारनि बोलि जानांनायफोरनि फारसे खौसेथि फोरमायनो थाखाय मोनफ्रोमबो जिल्लायावनो हादोरनाङै सोमावसारनो खावलायदों। लोगोसे सिजेपिनि मोनसे थान्दै हान्जाया मैया मिरु मन्थ्रिफोरखौ लोगो हमदों। आरोबाव बिथांमोना थामथि खेबनि थाखाय सावरायदों सोमावसारगिरिफोरनि दाबिखौ सुफुंनो थाखाय। बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों मुलुगनां थाखोनि खौरां। इउरप हादोरफोराव जोबोद बिदुं दुंखावनायनि जाउनाव हाग्रानि अरजों जुजिगासिनो दं। स्पेन सोरखारा गावनि जारिमिनाव गिबि खेबनि थाखाय हादोरनां इमारजेन्सि फोसावदों।
गुबुन फारसेथिं फ्रान्स सोरखारा आटलान्टिक लैथोमानि बोरिमायाव अरखौ दबथायनो थाखाय इउर'पियान इउनियननि मदद नागिरदों। मख'नो गोनां बाथ्रा दि गोलोम बोथोरनि दावबायनायनि थाखाय मुंदांखा केप पेरेड पेनिनसुलायाव थानाय न'फोरनि साखाथियाव अर आरो उखुन्दै गोसारनायनि जाहोनाव खुंथाया गासै ओनसोलखौनो खालि खालामनो बिथोन होदोंमोन। फ्राय 63,000 सुबुंफोरखौ ओनसोलनिफ्राय रैखाथि गोनां जायगासिम लानानै थांनो गोनां जादों। हाग्रानि अर खामनायाव फ्राय 10,000 हेक्टर हाया खहा जाबाय आरो गं 80 न'फोरा खावसे खहा जाबाय आरो गं 50 नखरफोरा सिलिंखार जाबाय। माद्रिदनि सोनाब ओनसोल आरो नसुंसेनि एविला हादोरसानि मोनथाम गाहाय थावनिफोराव हाग्रानि अरखौ गोसारनायनिफ्राय होबथानो थाखाय अर खोमोरग्रा हानजाफोराबो थियारि जानानै दं आरो अरखौ दबथायनो नाजागासिनो दं होनना रिपर्टआव फोरमायदों। बरपेटा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव 2022 मायथाइनि SSLC आरो HS आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय सा 5 मासियाव आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारिजों लोगोसे गोलोम बोथोरनि बेसेन नाङै फोरोंथाय मावबादा फोजोबनाय हाबाफारिखौ पुपाक्का गेजेर फरायसालि दिगलदंगायाव खुंफुंनायाव जर'खा आलासि महरै मिरु एबसुनि सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारिया बाहागो लानानै मेहेरगोनां खालामदों। नोंथांमोननि गेजेराव फिन आरोबाव फोसावनो लादों बर' समाजाव आथिखालाव जाफ्लेबाय थानाय हिन्जाव खारनाय जाथाय। बर' समाजाव आथिखालाव हाबा जाखानाय फिसाय एबा हिन्जावा गुबुन हौवाजों खारनाय एबा गुबुन हिन्जावजों खारनाय जाथायफोरा जाबोबाय थादों, जाय जाथाया बर' समाजाव जाफ्लेबाय थायो। बे जाथायखौ बुंनो थाङोब्ला गोदान बाथ्रा नङा। गोबां समफोरावनो बर' समाजाव बिसि फिसाय गथ' गोनांखा नखर गोनांखाफोरखौ दोनखारलांनाय, बबेयावबा गोजान जायगायाव खारनाय बायदि जाथायफोरा जाबोबाय थादों। बेबायदिनो फिन आरोबाव क'क्राझाराव सासे हाबा जाखानाय हौवाया सासे देरफुनाय लाइमोन सिख्लाखौ लानानै खारदों, जाय जाथाया दासान्दि बयनिबो गेजेराव गोसारनो हमदों। जानो हागौ गोबाङानो बिथांखौ मिथियो एबा सिनायो जानांगौ, जेराव इउटुबार एनिथिं एमजेखौ। हाबा जाखानाय इउटुबार एनिथिं एमजेखौ हिन्जाव लाना खारनायनि दायाव बे समाव हिन्जावसा एबा सिख्लानि नखरनिफ्राय FIR होनाय जाबाय होनना मिथिनो मोन्दों। 19 बोसोर बैसोनि स्टारलिना नार्जारी मुंनि लाइमोनखौ खारना एबा लाना खारनायनि अजदाव नखरनिफ्राय बे समाव FIR होबाय। मिथिनो मोननाय बादिब्ला 1 नं बालाजार गामिनि थागिबि स्टारलिना नार्जारी, जाय 19 बोसोर बैसोनि, बिथांखौ इउटुबार एनिथिं एमजे जेरेमिया मुसाहारिया बबेयावबा दोनखारलांनायनि थाखाय FIR होबाय। नखरा चिरां जिल्लानि बेन्दोंआव थानाय 1 नं बालाजार गामिनि थागिबि जेरेमिया नार्जारी आरो निरला नार्जारीनि फिसाजो स्टारलिना नार्जारीखौ इउटुबार एनिथिं एमजे, जायखौ जेरेमिया मुसाहारि होननाबो मिथियो, बिथाङा बबेबा जायगायाव दोनखारलांनायनि एबा लानानै खारलांनायनि बिमा बिफाया FIR खालामबाय। बे जाथायखौ लानानै फिसाजो स्टारलिना नार्जारीखौ मोनफिननांगौनि नोजोरजों बेंटल आउटपस्टआव FIR होबाय बिमा बिफाया। आसामनि बक्सिं गेलेगिरि अंकुचिता बर'आ 10 जुलाइनिफ्राय 18 जुलाइ 2022 सिम र'मानिया हादोरनि ब्रैलायाव जानाय गल्डेन बेल्ट इन्टारनेशनेल बक्सिं टुर्नामेन्ट 2026 आव देरहासार जानानै ब्रन्जनि मेडेल मोननो हादों। बिथाङा बेबादि ब्रन्जनि मेडेल देरहासार जानो हानानै गोग्गानाय लाबोनो हादों। आसामाव दासान्दि गोबांथार थाद'नाय गैयै अखा हाबाय थानायनि जाउनाव गोबां दैबानानि गोहोमखौ नुनो मोन्दों, जेराव दैमानि थाखोआ बारायलांनायनि जाहोनाव गोबां जायगायाव दैबानाजों भुगिनांनो गोनां जादों। गोबां सुबुंफोरा हालाय-हाफाय थानो जानो खैफोदाव गोग्लैदों। खर'सा आसामाव दैबानाजों थैनाय सुबुंनि अनजिमाया दासिम सा 50 जाहैबाय। नाजिरायाव दासिम खमैबो 40 नखरनि सुबुङा गोमानानै दं। सा 60,000निबो बांसिन नखरा मोब्लिब सिबिथायनिफ्राय जानगाराव थानो गोनां जादों। फारियै शिबसागर, चराइदेव आरो जरहाटनि 20% सुबुङा दासिमबो थाबथानानै दं एबा दैजों भुगिनांनानै दं। दैबाना थासारिनि सोमोन्दै मिथिनो थाखाय फैगौ सनिबाराव मिरु सोरखारनि मोनसे थान्दै हान्जाया आसामाव फैगोन होनना गिबि मन्थ्रिया बुंदों।
बे समाव मिरु सोरखारनिफ्राय एसटि स्कलारशिपनि माखासे फान्ड हरनायखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय आफादगिरि खोरोमदाव औवारी बिथाङा माखासे पस्ट खालामदों, जेराव बिथाङा पस्टआव ओरैबायदि लिरदों दि आंगोनि फरायसा लोगोफोर, बे फिननायखौ रायजो सभानि एमपि मानगोनां रोनगोरा नार्जारी बिथाङा संसदआव एसटि फरायसाफोरनो स्कलारशिप होनाय आयदाखौ सोंथि दिखांनायनि उनाव मोनदों। होखानाय फोरमायथिनिफ्राय जों मिथिनो मोनोदि मिरु सोरखारा एसटि फरायसाफोरनि थाखाय रांखौ समबादि हरदों, नाथाय आसाम सोरखारा थि समाव फरायसाफोरनो स्कलारशिप होनाया गोबां बेले-बेजे थासारियाव दं। थोजासे नङै आरो समबादि रां होयैनि जाहोनाव गोबां एसटि फरायसाफोरा गावसोरनि स्कलारशिपखौ नेमखान्थि बादि आरो थि समाव मोननो हायाखै, जेराव गोबांथारानो स्कलारशिपनि फैसाखौ मोनाखै। जों बे गोनांथार आयदाखौ लानानै मिरु सोरखारनिसिम थांखि दैखांहरबाय थागोन आरो सोमोन्दो गोनां सोरखारनि बिबानगिरिफोरखौ खावलायोदि नांगौबादि एसटि फरायसाफोरनो थि समावनो स्कलारशिपखौ होथारनांगौ, जाहाथे रोंगौथि गोनां एसटि फरायसाफोरा गावसोरनि सोलोंथाइ लानायखौ दावगाहोनायाव माखासे जेंनाफोरजों मोगा-मोगि जानो गोनां जाया। एसटि फरायसाफोरनि मोननांगौ स्कलारशिपखौ समबादियै होथारनांगौ आरो सोलोंथायारि मोनथायफोरखौ रैखाथि होनांगौ होनना बेबादि लिरदों खोरोमदाव औवारीआ। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय एसएसएलसी आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि-एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो एइचएस आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो एइचएस आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्कस लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्कस इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्टस, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 8720358865 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन, जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां, क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों बिटिसि हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार तिनिआलिनि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला फार्स्ट इयारनि थाखाय प्रि एडमिशन एबा जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननाय आरो फर्म गथायनाया दासान्दि सोलिगासिनो दङ आरो बेनि गेजेराव देग्लायनि मेट्रिक आनजादाव 100आव 75 जौखोन्दोनि गोजौआव जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय साबा फरायसा एबा बिजाथिफोरनि थाखाय आबुङै जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननो आरो फरायनो थाखाय खाबु होनाय जादों आरो बेनि अनगायैबो बोसोरै फरायसा आरो फरायसुलिफोरखौ लानानै EBS ट्रिप एबा सोलोंथायारि दावबायनायखौ लानाय जायो। मख'जाथावदि बे बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय आयदा हिसाबै इंलिश, ML बड', पलिटिकेल साइन्स, एडुकेसन, हिस्ट्रि, इक'नमिक्स, एडभान्स बड' गासैबो आयदाखौ मोननो हागोन आरो बे सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' बिजोङा थागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै एनभायरनमेन्ट, फिल्ड स्टाडि बायदिखौ लानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101488399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय, बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयि समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।